सिगाङाव मोनसे एपनि रिभिउ खालामना होनो आखायाव लानाय जादों जाय एपखौ सरकारा बिथोन होदों नोंथांमोनखौबो इनस्टल खालामनानै लानो थाखाय आरो बाहायनो थाखाय बे जाहैबाय नोंथांमोनहा बयबो साफ्रोमबो मबाइलाव नटिफिकेशन एबा SMS फैनाय मोनखादों जानो हागौ आरो मोनाखैब्ला नोंथाङा थाबैनो मोननो हागोन आरो नोंथाङा मोनाब्लाबो नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ लाबोना होफैबाय दा बेहाय नुनो मोनगोन नोंथांमोना आरायग' सेतु जाय एप बे एपनि गेजेरजों जों कर'ना भाइरासनिफ्राय गावखौनो रैखाथि खालामनानै लाखिनो हानाय जागोन आरो गोबांथार नोंथांमोना बेनिफ्राय हेल्प मोननाय जागोन आरायग' सेतुआ जाहैबाय COVID-19नि थाखाय बानायनाय बियो मोनसे जोंनि भारतनि एप्लिकेसन स्पेसियेलि COVID-19नि थाखायल' बियो दा बेखौ बोरै इनस्टल खालामनाय आरो मा मोननो हागोन बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय दिन्थिनाय जागोन दा इनस्टल खालामनायनि बेलायाव नोंथांमोनहा प्ले स्ट'राव थांनानै नोंथांमोना गावबागाव आरायग' सेतु लिरनानै इनस्टल खालामबानो जाबाय बेखौथ' फोरोंनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना बेखौ रोंखायो जास्ट नोंथांमोनहा बेबायदि आरायग' सेतु लिरबानो जाबाय आरायग' लिरनाय लोगो लोगो फैखागोन आरो फैयाब्ला बेबायदि मोनसे आरायग' सेतुनि मोनसे मोनसे आइकन जाखांफैगोन जाय आइकना लेफ्ट आरो गाहायाव राइट साइड दङ लेफ्टनि गाहायाव राइट साइड दङ बिनि लग'आ दा बे लग'आव गोनां आरायग' सेतुखौ इनस्टल खालाम नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दङ लिंकजों डाइरेक्टलि थांबानो जाबाय नोंथांमोना आन्दायहैनो नाङा लिंकजों थांबाबो जायो आरो नङाब्ला नोंथांनि प्ले स्ट'राव थांनानै डाइरेक्ट आरायग' सेतु लिरबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोनहा अपेन खालामनो नांगोन अपेन खालामोबा नोंथांमोना गोसोआव ला नोंथांनि डेटायाथ' अन जाखागोन आरो अट'मेटिकलि नोंथाङा लकेसन अन खालामनानै लाथारनांगोन आरो ब्लुटुथ मोननैबो अपेन जागोन अट'मेटिकलि अपेन जागोन आरो जायाब्लाबो नोंथांमोना बेखौ खालामनानै लाथारनांगोन मोननैखौबो बेनिफ्राय नोंथाङा बेखौ जेब्लाना इनस्टल खालामगोन अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव मोनसे लेंगुवेज अपसन फैगोन लेंगुवेज अपसन जेलाना फैगोन नोंथाङा मा लेंगुवेज सेलेक्ट खालामनो नोंथाङा गोसो मा रोङो गोबांथार सिलेक्सन दङ नोंथांमोना साइडआव नुदों इंराजि दंबा इंराजि लानानै होबानो जाबाय इंराजिजों थांगोन बेनिफ्राय गुबुनबा गुबुन होबानो जाबाय नोंथांमोना जेबो नङा बेनिफ्राय इंराजियानो जोंनि थाखाय स्पेसियेलि मोजां बर' गैया जिहेथु इंराजिखौ नोंथांमोना फ्राय मिथियो आरो गोबां हिन्दी बुजिबा हिन्दी होबानो जाबाय ओमफ्राय इंराजि होनानै लाङोबा बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय इंराजि होनाय लोगो लोगो नोंथांमोनहा लेंगुवेज अपसन मोननाय लोगो लोगो थांगोन नोंथांनाव गोबां पारमिसनफोर सोंगोन दा बे पारमिसनफोर सोंनायाव नोंथांमोना येस न' नोंथांनि गोसो बाहाय होलांबाय थाबानो जाबाय जेन्डार ओमफ्राय बेनिफ्राय येस सोंगोन बेनिफ्राय गुबुन नोंथांनि COVID-19जों सोमोन्दो गोनां माबा मोनसे जाखांबाय नामा नोंथाङा हारसिउ नामा गुजुयो नामा बायदिसिना नोंथांनाव लोमजानाय नामा नोंथाङा मा साख्रि मावो बेनि सोमोन्दै डिटेल्स सोंगोन नोंथांमोना बाहाय भिडिअ स्क्रिनाव नुगासिनो दङ दा बेबायदि खालामलांबाय थाबानो जाबाय आं सेलेक्सन खालामनाय बायदि नोंथाङा मबाइल नाम्बार रेजिस्टार खालामनानै होनांगोन मबाइल नाम्बार होबानो जाबाय गासिबो नंगौखौ होजोब मानो होनबा बेयो सरकारनि बिथोनसो सरकारनि एपसो आरो नंगौखौ होबासो नोंथांखौ मिथिनाय जागोन नोंथाङाबो इनफरमेसन हरनो हानाय जागोन दा बेनिफ्राय बे एपआव मा मोनबावगोन नोंथाङा गुबुन जेलाना इनस्टल कमप्लिटलि जाखांजोबगोन अब्ला नोंथाङा बाहाय गुबुन बायदिसिना मोननो हागोन जेरै नोंथांमोनहा बेहाय नुनो मोनगोन नोंथांनि मेन स्टेटासाव माखासे रिकमेन्डेड होनाय दङ मेनटेन ससियेल डिसटेन्स खालामनाय ओमफ्राय टेक सेल्फ एसेसमेन्ट टेस्ट खालामनाय चेकआप रेगुलारलि फर आपडेट बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन एभयड गेदारिं बेनि सोमोन्दै गावसोर इनस्ट्राक्सन होनाय दङ माखासे COVID-19नि बेनि सोमोन्दै नोंथांमोना गासैबो मिथिजोबगोन इनस्टल खालामनानै लायोबा अट'मेटिक नोंथांमोना मिथिखागोन बेनिफ्राय सेल्फ एक्सेस नुगोन आरो कर'ना भाइरासनि आपडेट जोंनि भारतनि थाखाय दिनै बेसेबां जाखो बबेयाव बेसेबां जाखो दा बेसेबां जाखो बेखौ एकदमबारे मिनिट बाय मिनिट सेकेन्ड बाय सेकेन्ड आपडेट खालामबाय थानाय नोंथांमोनहा नुनो मोननाय थागोन बाहाय गासैखौबो जेरैहाय नोंथांमोननो दिन्थिगासिनो नै बेबायदि एखे रोखोमैनो नोंथाङा नुबाय थागोन आसामाव बेसेबां दङ बे दा बेफोरनि सोमोन्दै मोनसे नलेजआ जाहैबाय गुबुनफोरनि रिउमार बुंनायनि सायाव नोंथांमोनहा बेखौ दाब जानो मोननाय नंला बेयावनो नुबाय थागोन गुबुनफोरा जेखि बुङा दिनै इटस जाबाय सोरबाया एथ' जाबाय बायदिसिना बुंनायखौ नोंथाङा खोनासंनो डाइरेक्ट नोंथाङा एन्ड्रइड मबाइल लाखायो एप्लिकेसनखौ अपेन खालामबानो अट'मेटिकलि नोंथाङा दिनै बेसेबां जाखो नों मिथिबाय गुबुन खिथानायनि गोनांथि नांलाया गुबुननि खोनासंनो गोनांथि गैलायलाया दा बेनिफ्राय आरो मोनसे बेयाव जोबोद मोजां जागोन होनदों नोंथांमोननि थाखाय बाहाय गोबां दङ नोंथाङा हेल्प नांगौबा लोगो हेल्प कन्टेक्ट खालामहरनो हागोन नोंथाङा सरकारखौ डनेसन खालामनो गोसो दंबा डनेसन होनो हानाय जागोन दा बिनिफ्राय आरोबाव नोंथांनि नेबर नोंथांनि खाथिथाराव थानाय सोरबा COVID-19नि बेमारि दङब्ला बिनि सोमोन्दैबो मिथिगोन होनदों बे एपनि गेजेरजों नोंथांमोनहा इनस्टल खालामनानै लाब्लानो जाबाय आरो नोंथाङाबो फार्स्ट दंना गैया नोंथांखौबो मिथिग्रोनाय जागोन सेल्फ एक्सेसनि गेजेरजों नोंथांखौबो मिथिनाय जागोन दा बेवहाय
नोंथांमोनहा गासैबो सुबिदा मोननो हानाय जागोन। स' बेनि थाखायनो नोंथांमोना इनस्टल खालामनानै ला, बिराद गोनांथार एप्लिकेसन बेयो, नोंथांमोना नेगेटिभ साननो नाङा। आरो बेयो जाहैबाय सरकारनि बिथोनजों लोगोसे नोंथांनिनो सेफ, सरकारा बिथोन होदों हिसाबै नोंथांनि मोजां नङा, गाज्रि खालामा, मोजांनि थाखायसो खालामगासिनो दंखायो। आरो जोङो बेखौ गोरोन्थि साननानै लानो नाङा, जिहेथु जोङो सेभ खालामना लाखिनांगौनि गोनांथि दङ। दा बेखिनिमोन नोंथांमोननि सिगाङाव। चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुनानै लाब्लानो जाबाय। गुबुन गुबुन भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना इन स्क्रिनाव नुनो मोनगोन आरो नोंथाङा रिकमेन्डेड भिडिअफोर नुनो मोननाय जागोन, नायलांनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।